गुरनो रेडि जाजोब्बाय जोंना ओइ ना गारिफोरा आयु नानि माबायावनो थैलायलाङोहाय बाला आयु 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 नानि खबावनो देलाय दिरुंखौनो लाबोयाखै आं बाला आयु थैबायहाय आं थालिसहाय ना गुरनो थांनो लागाव ओइ हंले नोङा हंलेना दिरुं गुरनो रों खासाखो नै आं एकदम दुरुंखौनो लाफ्लाङाखै बाला गावसोरानो आथुर बिथुर बानायोना आंखौ नानि खगावनो थैमारसिगोन बायदि मोनबाय आं मालाय ना गुरनो नागिरबा आथुर जायोहाय आंना नै आखायानो बबावनायसो आखायानो बबावनायसो आंना नै Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिबो बरायनाय बावनाय थाबाय नै जोङो दायो ना गुरनो थांनो ओंखारथारासैमोनबो आंथ' दिनैसो स्कुटिजों ना गुरनो थांफिनदों गाइस बाय बा नोंसोरबो आमाय मा मोनबो नायबावसो साइकेलबो नायबावसोस्रा आं दिनै थांफानायमोन ना फाग्लिफोरा नेथ्रा माथो आंखौलाय बा हाग्रा बारि गोजा फाग्लिफोरा माबोरै सालायलाङोब्रा स्कुटिजों दिनैसो ना गुरनो थांफेरदों गाइस आङो आंनाव आखाइ गैया आरो ओइ नै मालाय बिसिना जरा जरा आंना हारसिं नुनुमा नै लुदुमा लुदुमि हामफे हुमफे सानैबो स्कुटि गंसेखौ लाजोबखादों लामाखौनो आन्दायलांबायसो आं नैखियाबो नङामोन जानो जों थांनाया गोदो हा दुब्लिबारि मोनबायानो गाइस नै सिमेन्ट दैमाया ओइ नै गाहायाव ओमफ्राय जों स्कुटिखौ इयाव गालांसै हा दासो ना गुरग्रा बायदि मोनदों आयै मा लामालैलाय थ'दो नैयाव गुरगोन जों बैफोरावनो दै थालाबायनायावनो सिमेन्ट दैमा लोगोफोर इयो बोहैबोनाय सिमेन्ट थ'दो थ' बिमामोन बुरै बुरैदोन फैफायाबा उपाय गैया सासेया जि थिखोगासिनो जारलासो थ' लागावदो थ' हारावसि देहाय आंना ओंखारबाय गाइस नै जेखाइबो लाखाबाय ओमफ्राय नै साथाखौ खिथु उनाव लाबावदोसो ओमफ्राय खबाइबो लाबाय नै ओमफ्राय बाबाय दैफोरखौ बाजोबबाय ना गुरनायाबो न'खौ बेसे जन्थ्र फन्थ्र काट्रासो नायानो 10ता गाखोखाबायनोलै गुरगासेयावनो आं मिथिलाहाय आय रथाथ' मालाय 10ता मानिमोन गाखोदोनो आयु ओइ लागावदो लागावदो मासेबो गैया नों सोरनाबा सोरनाबा जात्रायाव मोनदो र' सेन्देलखौ माबानिया जात्रायाव मोनबायनो नै बिथांजोआ 10ता गाखोखादों होदो गुदु आगुरनिसै एबार नै मोनजोब्बायानो इसोरो नै दसे गुरबाय जोङो खाना लानो र' ना गुरग्राफोरानो मैखुनसो मोनजोब्बाय नै आन्दायजोब्बाय नै लामाया सिमेन्ट दैमायाव आन्दायफैबाय गैलाहाय अबेबा खाजोब्बाय हलायदो हखांगाफा जेखाइफा मोनदों जानो हा थिंगोना
जोंना सिमेन्ट दैमायाव ना गुरग्रा गाइसफोरा सोदो आरो सोदो होलायदो बाजै अ बोखाव masih kakak mau disolek oh kan apa kau baik pak tuh planet lainnya ha मैखुना नै फुरहाबजोबना दंलायलायो नै गाइस ओइ नै फुरहाबजोबना दंखायो नै खानोना ना गुरनो दा ओइ नै फुरहाबजोबना दं नै गायदेनो खाबाय वाव हायालै आं oh my god oh Simen दैमा दैमाखौ नायदो सिमेन्ट दैमाखौ लोगोफोर नायदो गाइस बिराद लाला लिला माबादों देरदों माने ना गुवार जाथार जादों बै न' मोनफैबाय ओमफ्राय मायाव थांबाय थागोन देलाय गुरा माया मेंग्लिजोबोहाय बुरैफोरजों फैफानांगौबा आयौ सान्दुं दुंबाय दिनैसो सान्दुं दुंदो गाइस मानो ना गुरनो फैनांगौ मोखां गोसोम खालामनो है गोसोम जाबाबो जेबो नङा गोसोम खामाथां आंलाय काला बनदिसखा सिमेन्ट दालाङानो मोनहैसिगोन है नै रदे बोनानै जुम बोनानै खिथानो आं बै न' नुहुरनाया बै न' नुहुरनाया सिमेन्ट दालां ओमफ्राय नै गुरगासिनो दं गाइसफोरा आंबो गुरनोसै दायो होख्लायनोसै गुरनाया मबाइल दोनथ'नानै सिमेन्ट दैमाखौ नायनो बिराद देरदोलै बिराद बारखा थान्दानो बोथिसे मोनबाय गाइस गुरलाखौ ना नाखौ दे लफियाफोर गुरबाय था नोंसोरो बिराद बुरजा मोनदों बिसोरो आंहा बोथिसे मोनबाय नै ज्रामनो है सिंगि खारै होदलागासे सोलो मा ओरै जानो जानिया ना मैखौ नुबोबाय नै गाइस नायदो एसेल' मोनबोदो बोथिसे नै नायफैदो आं मा ना मोनदो बोथिसे मोनबोदो गावनि आन्था ओमफ्राय मैखुनबो एसे मोनबोबाय बोथिसे ना गुरनाय जायगायाव सिमेन्ट दैमानि जिङाव बेरदोंमोन इयो मैखुना ओमफ्राय नाखौबो बोथिसे मोनबोबाय आरो ना थेबनो ओमफ्राय जाबा बेहा बे एन्जर मोनबोदोनो ओमफ्राय एन्जरखौ दा एवनानै जासिगोन आरो ओमफ्राय नाखौबो एवनानै जागोन एवनानै संनानै जायोना एवनानै जायो मिथिला आरो आं दा बाजै फैबासो मिथिसिगोन सायनोसै आं दाना गाइस